एसे रां रुफाजों खस्थ' खालामनायखौ नायबायमोन नायजोब्बाय नाथाय जोङो नायजोबफुंनो हायासै थाखा रां रुफा गैयिनि थाखायनो। अनसुलि ब्रह्मआ मोनसे गिदिर बेरामाव गोग्लैनानै दं। क'क्राझार जिल्ला फटबजारा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइराङा माथिजार गामिनि थागिबि कुमि चन्द्र ब्रह्मनि थामथि फिसाजो अनसुलि ब्रह्मआ टिपकाइनि हाई सेकेन्डारियाव बिगियान आयदायाव फरायबाय थानाय समावनो मोनसे गिदिर बेरामाव गोग्लैनानै दं। नंगौ, खना खनला बुहुमाव मा जादों आरो सोर गाबदों, सोर रंजादों, सोर मिनिदों थारैनो रावबो मिथिया। नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दं गोदै गोबाब सुखु दुखुनि बायदि खौरां। थिग बेबादिनो कुमि चन्द्र ब्रह्मनि नखराव रां रुफा थाखा फैसा जोबस्रांजोबनानै दिनै बैथा गैयै दिङा बायदि आगोर मोनै जादों फिसाजो अनसुलि ब्रह्मनि बेराम फाहामनो नाजाबाय थानायाव। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला गोबां खेब गुबुन गुबुन डक्टरनाव फाहामनो थाखाय थिसननानै गोबां फाहामथाय होदों। नाथाय दुखुनि बाथ्रा गोबां रां बाहायनानै गोबां खेब फाहामथाय होदोंब्लाबो जेरावबो फाहामनो हायाखै। डक्टरा जोबथियाव गेस्ट्रिक आलसार जादों होनना गुवाहाटियाव लांनो थिननायलाय दा रांनि गोनांथि जादों। नाथाय गोबां रांखावरिनि आंखाल जानानै दं कुमि चन्द्र ब्रह्मआ। बेनिखायनो अन्नायनि गेजेरजों बिटिआर सरकारनिसिम आरो रायजो राजाफोरनिसिम जा एसे हायो रांनि अनसुंथाइ मोननो आरज गाबहरदों खौरां बिजोंनि गेजेरजों कुमि चन्द्र ब्रह्मआ। बेनिखायनो बिटिआर सरकार आरो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनैब्लाबो 8812893766 नैबेयाव होनाय फनपे नाम्बाराव नङाब्ला बेंक एकाउन्ट नाम्बार 333371655626 नैबे एकाउन्ट नाम्बाराव रां सोनानै हरनो हागोन आरो खौरांबो लाहरनो हागोन। आइ आफा अननानै फिसाखौ जोङो एसे रां रुफाजों खस्थ' खालामनायखौ नायबायमोन नायजोब्बाय नाथाय जोङो नायजोबफुंनो हायासै थाखा रां रुफा गैयिनि थाखायनो। अननानै एसे सहाय हरदो आइ आफा एसे। आंनि मुङा मिस अनसुलि ब्रह्म। आं टिपकाइ एस स्कुलाव फरायोमोन। आङो दा मोनसे गिदिर बिपदआव गोग्लैनानै दङ। आङो साइन्सआव फरायदोंमोन। दाख्लैसो आङो मेट्रिक पास जादोंमोन। एडमिसन लाखांनानैनो आङो बेमाराव गोग्लैनानै दङ। बेनिफ्रायनो आङो स्कुलावबो थांनो हायाखै, फरिखाबो हैनो हायाखै। फरिखायाबो जोब्बाय। देहाखौ माबायदि मोनदों? देहाखौ दाबो मोजां मोनाखै। आंहा फरायबावनो गोसो दङमोन। थाइसे थाइनै लुबैदोंमोन, आंबो फरायनो गोसो दङ नालाय। रायजो राजाया आंनो थाइसे थाइनै गथायोबा आङो बेखौ नाजावनो सानदोंमोन। थाइसे थाइनै हरोबा, अननानै हरोबा नाजावगौमोन बेखौबो। दा जोंनि राङामाटि जाहार गामिनि कुमि चन्द्र ब्रह्म आरो बिमा सुकुश्री ब्रह्म, बिनिनो फिसाजो अनसुलि ब्रह्म, बियो टिपकाइ साइन्स कलेजाव एडमिसन लादोंमोन। बिथाङा गथ'आ दिनैहाय बेमारजों गफबनानै जोङो बेमारनि सिकित्सानि थाखाय जोङो सेथियाव क'क्राझार MRM आव लांदोंमोन। बेवहायबो जेबो हामनायनि लाइनखौ फैयाखै। बिनि उनावहाय जोङो आरोबाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव जों लांदोंमोन। बेवहायबो जोङो हामगोन बायदि आइडियाखौ मोनाखै। आरो बिनि उनावहाय जोङो बेमारिखौ फाहामनो थाखाय सेस्था खालामनानै थाखा फैसा जथायनानै जोङो फ्राय कचबिहाराव जोङो लांबावनाय जादोंमोन। कचबिहाराव लांनानै जोङो 15-16 दिनसो एडमिट जानानै डक्टरा जोंखौ हामसिगोन बायदि हामगोन होननानै जोंखौ रिलिज हरदोंमोन। बेनि उनाव न'आव फैनानै जा मेडिसिन हरदों बेखौ जाखांनायनि उनाव जोंनि गथ'नि बेरामा फैफिननो गोनां जादों, फैफिनदोंमोन। आरो उनावहाय फैफिननानै बेरामा जाफिननानै जोङो आरो ग्रोब बेवहायनो
थांफिनबावदों। बेवहाय थांफिननायनि उनाव दा जोङो डक्टरनिफ्राय एसे सोंनाय फिननाय परामर्श लानानै डक्टरा थिनहरफिनबाय नालाय आरो ग्रोब न'आव फैफिननानै बेनि हामगोन बेबस्थाखौ लानानै जोङो हालाखुरा होननाय मोनसे जायगायाव सासे कबिराजनि डक्टर बेनावबो जों लांफिनदों। बेनिफ्राय मुलि जानानै जोङो गथ'नि बेबस्थाखौ नायनानै ग्रोब बेमारा जाफिनदों। आरो बिनि उनाव बेमार जाफिननानै सिलिगुरियाव कचबिहारावनो जोङो बे गथ'खौ चेकआपआव लांफिनदों। बेवहाय डक्टरा नायनानै बेनि बेरामखौ गेस्ट्रिक आलसार जाबाय होननानै डक्टरा रिपर्ट हरदों। दा जोङो थाखा फैसा जोङो न'नि धन सम्पति गासैखौबो सिलिंखार खालामनानै जोङो गथ' फिसाखौ जों नायदों। दा मा खालायनो जोंहा डक्टरा बुंनाय गुवाहाटियाव ट्रेन्सफार हरनाय लेखा जोङो थाखा फैसाखौ बबाव मोनगोन बबाव मोना जोङो बेखौ लामा आन्दायनानै जोङो रायजो राजाफोरनिसिम आइ आफाफोरनिसिम जोङो अनसुंथाइ जा गरसे गरनै मोनो खोमा बेखौ हास्थायनानै जोङो आइ आफा रायजो राजानाव जोङो बयनिफ्रायबो थाइसे थाइनै जा मोनो बे गथ'खौ फाहामनायनि राहा लामाखौ लानो थाखाय जोङो बे दिनैनि बे ससियेल मिडियाखौ बाहायनाय जादों। बेनि बैसोआ 16 बोसोर, दा 16 बोसोराव सोलिनानै दङ। दा बेखौनो आं बुंनानै दिनै बे बुंनांगौखौ रायजो राजा आइ आफामोननिसिम फोरमायनानै दोनथ'नो। दा मानगोनां दिनै जोंनि दानि सोलिफु बिटिआर सोरखारनि सार बिथांनिसिम आङो नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय बेरामाव गफबनानै थानायनि थाखाय बे गथ'नि फाहामनायनि लामाखौ आङो जोंनि दानि सार बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरनाय थाबाय। दा अननानै नैबे अनसुलि ब्रह्मनि थाखाय अनसुंथाइखौ मोनोबा जोङो जोबोद गाहाम मोनगौमोन। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।